प्रमदफोरखौ जों देरहा होबोबाय दा बिनि गेजेराव सारा बुंदोंमोन बुंनाय मानिखौ जों नायबोबाय दिनैसिमबो जोंनो नांगौ मानिखौ जोंनो सारा होफैनो हायाखै जोङो बेयावनो ज' बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा गासैबो ज' जानानै जों बेयावनो भटखौ होनानै जोङो रन्जन दैमारि सारखौ जोङो उदां अख्राङाव लाबोनांगौ। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा इउपिपिएलनि गेदेर खहा जानानै फैदों रायजोफोर। दिनै इउपिपिएलनिफ्राय माखासे महिला आइजोफ्रा ओंखारनानै एपिपि हानजायाव जगदान जाहैनानै दिनै गोबां बाथ्रा बुंलांदों। माखासे महिलाफ्रा इउपिपिएलनि हेंथायै थामहिनबा मानव गेदेर प्रमद बर सारनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंलांदों। स' रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन। फारसेथिं जोंहा प्रमद बर सारा इउपिपिएल जिंदाबाद बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै आरो गोबां बाथ्रा बुंलांदों जोंहा मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर सारा रायजोफोर। स' नोंथांमोना फुल जोबजासे नायलांबानो जाबाय। अब्ला आङो आंनि टपिकखौ गोलाव खालामाजासे जा मानव गेदेर प्रमद बर सारनि बिबुंथि लोगोसे माखासे महिलाफ्रा इउपिपिएलनिफ्राय ओंखारनानै एपिपि हानजायाव जगदान जाहैनानै इउपिपिएलनि हेंथायै थामहिनबा प्रमद बर सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंनांखो अब्ला आङो बे भिडिअ क्लिपखौ स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना जोबजासे नायलांदो। जोंनि बुंनांगौआ बेनो जों 5 बोसोरखौ जोङो भटखौ होनानै सार रन्जन माबाखौ प्रमदफोरखौ जों देरहा होबोबाय दा बिनि गेजेराव सारा बुंदोंमोन बुंनाय मानिखौ जों नायबोबाय दिनैसिमबो जोंनो नांगौ मानिखौ जोंनो सारा होफैनो हायाखै जोंनि लामा एरिफ्राबो मोजां जायाखै जोंनो दिनैसिमबो जोंनि उन्नतिया जोंनाव सफैयाखै बिनिखायनो जोङो दुखु मोनदों। जोंनि बुंनांगौआ बेनो जोङो दा गोदानै फैनाय सरखारखौ जोङो बे इउपिपि सरखारखौ जोङो देरहा होनांगौ। जोङो बेयावनो ज' बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा गासैबो ज' जानानै जों बेयावनो भटखौ होनानै जोङो रन्जन दैमारि सारखौ जोङो उदां अख्राङाव लाबोनांगौ आरो जोंनो नांगौमानिखौ जोङो जाहाथे जोङो मोननो हायो जों बेखौनो खावलायो। जोंनि बुंनांगौआ बेनो। दा फैबाय थानाय बे बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थियाव नोंथांमोनहा इपिपि हिसाबैनो जरदार भाबै भटखौ होगोन नामा? होगोन देरहा होनांगोन जेरैबाबो बयबो गोसोआव लादो जाहाथे जोङो देरहा होयो आरो भटखौ जाहाथे जोङो होयो बयबो अनलायनानै जोङो बै थैनानै थांनाय जोंनि एनडिपिफोरखौहाय जोङो सानहरनांगौ आरो जोङो बिदा फंबाय बिब' बिनानाव एनडिपिफोरखौ जोङो जाहाथे जोङो मोजाङै जोथोन खालामफिननो हायो आरो जाहाथे बिसोरखौहाय जोङो गोजोनै दोननो हायो बेनो आंनि दा जेन'बा नोंथांमोनाव मोनसे कुइसन आयं एबा मादैमोननाव दा जे सरकारा 5 बोसोर जाबाय 5 बोसोर जानायाव जे गोबां नोंथांमोननो साख्रि बा बै समाव सोरबा दाउ फाननानै जाग्राया दाउ फाननानै जानांनाय नङा बाव नोंथांमोननिफ्राय सरकारनिफ्राय माबा मोनसे गिदिर अनसुंथाइ मोनबाय नामा? मोनाखै जों जेबो मोनाखै। दा बिनि सायाव दा फैबाय थानाय जे बिटिसि बिसायख'थियाव दानि रुलिं सरकारा नोंथांमोनखौ दे भट खावलायफिनदों दा भट खावलायफिननायाव नोंथांमोना मा बुङो? जोङो होबोखाबाय 5 बोसोरा जोबनोसै नै जोङो होनाय मानिखौ होबोखाबाय नायनाय मानिखौ नायबोजोबखाबाय नाथाय जों भट होसेयावबो दिनैसिमबो जोंहा जेबो मोननांगौ मोन्थायफ्रा जेबो गैया जों मोननो हायाखै बिनि थाखाय जोङो दा जोंनि गोदानै दाजानाय माबाखौनो जोङो इउपिपिखौ जों नाजावो आरो जों बेयावनो भटखौ होयो। এই ইউপিপিএল দলে আজি প্রমাণ কৰি দিলে যে 17 বছৰ হাগ্ৰামা মহিলাৰে যিটো কৰিব নোৱাৰিলে ৰাষ্ট্ৰত কাৰবা দল এই সময়ত আছিলে ৰাজ্যত কোনোবা দল আছিলে যি দলৰ লগতে তেখেতে চৰকাৰ নকৰক কিয় তেখেতে প্ৰমাণ কৰি দিলে যে তেখেতে কোনো এটা সমস্যা সমাধান কৰিব নোৱাৰে শান্তি আনিব নোৱাৰে নিৰাপত্তা আনিব নোৱাৰে তেখেতে মাটি বাৰীৰ সমস্যা সমাধান কৰিব নোৱাৰে ছাত্ৰ ছাত্ৰীৰ কথা চিন্তা কৰিব নোৱাৰে যুৱ যুৱতীৰ কথা তেখেতে চিন্তা কৰিব নোৱাৰে আৰু তাতকে ডাঙৰ কথা আজি আমি লাজ দিবলৈ বিচৰা নাই মই তেখেতক শ্ৰদ্ধা কৰোঁ কিন্তু এজন এমএলএ যদি 5 বছৰ এছেম্বলিত নাযায় এজন এমপি যদি 5 বছৰ নিজৰ পাৰ্লিমেণ্টত নাযায় আৰু কাউন্সিলত তেখেতে জিকি যোৱা 5 বছৰ এক দিনো তেখেতে কাউন্সিল এছেম্বলিলৈ অহা নাই হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই
আৰু তেতিয়াই গম পাই গলো যে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই এতিয়া নহয় 2020 চনতে সাৰেণ্ডাৰ কৰিছে তেখেতে আৰু এছেম্বলিত আৰু কাউন্সিলত আহিবলৈ মন নাই আপুনি ইলেকশ্যন কিয় খেলিছিলে যদি এছেম্বলিতে যাব নোৱাৰে এছেম্বলিত যাই কথা এটা ক'ব নোৱাৰে ভাল বিয়া ৰাইজৰ বিভিন্ন সমস্যা যদি আপুনি কথা পাতিব নোৱাৰে ইলেকশ্যন কিয় খেলে আজি বিপিএফে তেনেকুৱা এজন নেতাক লৈ পেলাই তেখেতসকলে আজি ৰাজনীতি কৰিব ওলাইছে যিজন নেতা এছেম্বলিত আহি কথা ক'বলৈ সাহস নাই যিজন নেতা এছেম্বলিত আহি বড়োলেণ্ডৰ 35 লাখ জনসাধাৰণৰ কথা ক'বলৈ দায়িত্ব স্বীকাৰ নকৰে যিজন নেতাই নিজৰ সমষ্টিৰ ৰাইজৰ কাৰণেও এছেম্বলিত যায় চৰকাৰত যায় কিবা দুটা কথা ক'বলৈ সাহস নাই ইচ্ছা নাই তেনেকা নেতাৰ লগত ৰাজনীতি নহব अब्ला मानो गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारै नुखाबाय खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला माखासे जोंनि बर' आइजो महिलाफ्रा इउपिपिएलनिफ्राय ओंखारनानै एपिपि हानजायाव जगदान जाहैनानै दिनै इउपिपिएलनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो थामहिनबा प्रमोद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना खोनाखाबाय दा लोगोसे जोंहा प्रमोद बर' साराबो मा बाथ्रा बुंलांखो मा मोजां खौरां होलांखो जों रायजो राजाफोरनि गेजेराव नोंथांमोना थारै नुखानानै खोनानानै बुजिखाबाय नङा होनब्ला दा बेनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर थारैनो फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्शनाव सोरनि पलिटिकेल हानजाया बा पार्टिया देरहासार जानानै सरकारखौ सलायगोन नोंथांमोना एसेब्लाबो हमदांनो हादोंब्ला बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब